हामबाय दिनै रामचंद्र घाट नि बिसिंगो दिनै IWFT तै IPFT नि तै CPM नि जॉइन दिखने दंगो और बिसिंग आं विशेष के साना मुसुम हाबसे IWFT सेंट्रल कमिटी एडवाइजर बोर्ड नि मेंबर्स रक दिनै फाइस सफायजा तै डिविजन मेंबर्स रक दंगो तै अंचल नि प्रेसिडेंट अमहाय मेंबर्स रक बेबाग न फरायनो फाइस सफायबायखा दिनै रामचंद्र घाट और अबनो दिनै बुबाग्रानि जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड बुबाग्रानि थानचानि मानिनो हामजागै बरक जतन और फाइस हामिल फाइबायखा बुमा बदल ताई PWF अबनि सामुंनो फाइनानि बा बुबाग्रानि लगिओ सामुं खाइनानि बागैनो बरक सामिल फाइजा दिनै आं साना नुसुंगो बरक दिनै सफायखा बरक सिमि इंग्लाक तेबो IWFT नि मेंबर्स रक प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट रक ते फाइस सफायनाय आशा खालायो तामनि हिमालय जतनो बुबाग्रानि जे बिन नायमानि जे थानचानि मारिनो जतनो जाजागो काइसापनो बाथांलाक अमहाकिसि मातंगो आं जतनो थानचा सफायबायनाय आं कबगो जारा फाइना मुसुंनाय तागो दरजा खुला तंगो चिनि ओ रामचंद्र घाटनि जोंबाय जुगाजुग खायदि चिनि विशेष कै चिनि और चिनि EM तो तंगो न EM बायबो जुगाजुग खायमानो जोंबायबो जुगाजुग खायमानो चिनि बुरै रक ताई सला रक नबो जों कबो मुंनारगैनो सिखावनो चीनी सेंट्रल ने चीनी बुरी बदल ने चीनी लीडरशिप चीनी बरमनाजे सपना देबरमा चीनी बरमनाजे मोनिहा देबरमा ते चीनी और चीनी सीनियर मोस्ट सीनियर लीडर चीनी प्रमोथनी चीनी बरमगुनां चीनी यंग नरेंद्र देबरमा ते चीनी जतनी हमजगे लुकुबाय चंग चीनी सिमनानी बरमगुनां MLA चीनी बरमगुनां बिस्कुट देबरमा ते चीनी और जत चीनी ब्लॉक कमिटी प्रेसिडेंट ते वाइस प्रेसिडेंट बरिबोदनी ब्लॉक कमिटी प्रेसिडेंट ते चीनी यूटी प्रेसिडेंट ते चीनी ब्लॉक चीनी उपेंद्र नगर ADC विलेज कमिटी चेयरमैन बरंगी नायकन फमिटिनि जों 50 फैमिली 152 वोटर जों तिनि बरंनो चीनी ति प्रमोटर लामसका बरक IPFT खायतमनि बाक्सा CPM खायतमनि हेबा चीनी नाहारमुं तंगो जे बुबाग्रा सामानि तंगो जों पार्टी तर्जे होय चीनी दफना तर्जे जों साजा जतन थानचकले जों कप्लायनो नांनाय अबन बगै जों त्रिक त्रिक खरसा खरनि कार्जगै तंगनबो जों बनो नासिंगि तंगो लामसंगि तंगो तांगे जों थानचकले जों साजा बेसंगो जों ग्रेटार त्रिपुरा सामनांगौ जों बेसंगो आखलाय IWFT नि सेंट्रल कमिटी नि एडवाइजर कमिटी नि मेंबर ओमफ्राय ते ब्लॉक कमिटी नि DSC ग्रुप कमिटी दङ ते CSC दङ ब्लॉक कमिटी ओमफ्राय आं काबु जोंनि महाराज नंमानि बागै देलायनो आं हामजागो आं जाजागो अ जाजामानि बागैनो आं खायो दिनै बिबारमथा बान्दा तलावो ओमफ्राय अ बिबारमथानि प्रमान बागैनो आं दिनै अ बिबारमथाव आं जयन दिखायजा ओमफ्राय ते दिनै आइजो दिनै जारा आं दिनै फाइमानि हिराखाय अबनो ओमफ्राय ते गेरता तिफालेनो आं जाजागै आं हामजागै आं फायो अबनो बुबाग्रा आय लोकन टिप्रामथा आय लोकन टिप्रामथा आय लोकन टिप्रामथा आय लोकन बुबाग्रा